नै लोगोफोर गासिबो दैबाना जाजोब्बाय जोंनि गामिया। मैथा लाबोबाय खांख्राइ जानो जा। मालायनिसो खावदों मैथायाबो। फैद' फैद'। ओमफ्राय जोंथिं दै लोमजोब्बाय आरो इनो बिराद दैया बिराद गिदिर ना नै जोंना मा होनो ब्रिजआनो बायहां जालायबाय। न' लोमहां जालायबाय लोगोफोर दैबाना जानो हमबाय जोंनि गामियाबो। नै लोगोफोर जोंनि गामियाबो गासैबो लोमनो हमजोब्बाय गिनांसिगोनसो बायदि मोनबाय आं लोगोफोर मा जाबावगोन बे अखाजों। ओमफ्राय पटल भाजा एवनोसै ओमफ्राय मैथाजों खांख्राइ संगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा एवनोसै ओमफ्राय एवहोलां जाहोलां आरो ओमफ्राय नै आनारस फिथाइ जानोसै मैया लाबोदोंमोन 30 थाखानि मोननायखाय बाजाराव थांनायाव ओमफ्राय जानोसै दे। जागोन नोंबो है नोंनो होआ गाबलाय गाबथारलाय मोदै फुगार मोदै गथार होआलै बेनो होआ ने गाबथारबासो जागोन गाबबा खनसे मोदै फुगारलाय हाथाइखौ होयोलाय माइ गड नै जानोसै आरो दाहा लेमनोसै लेबनोसै दानिया लोगोफोर नै गेसावसो नामाथाय नै दानिया लेंखांबाय Này không gan là xe nát phát được không? Này chưa gan rồi. Rất là xịt từ. Đây là sữa được phần này à? Ta ta chỉ được phần. Cái này đi làm không leo một chiếc nữa kìa. Xịt có được không nhiều. Xịt đi. Thằng lúc này là boss. Nè, boss. Bự tha. Con. Bà bữa nè, mấy ba mình đi ra. Rai costa hả? Mà bây giờ ăn gì? Cái đây. Aku tak belajar selana. Hah? Dan mama sakit petal ya. Apa? Này लोगोफोर आं फुल गायनाया माबायदि जाखो बिराद मोजां जायो आरोना बेयो लोगोफोर जाबथुथुन आं ओरै फारि गायना होदो आरोना नै लोगोफोर देनां नोंथांमोनबो नांगौबा बिहरनो हागोन हरगोन आं देनां गिदिर जाबाथाय फ्रियावनो फांसे हरगोन आङो ओमफ्राय ओरैबो गायदों ओरैबो बेयो गोमब्रि बिफां गोमब्रिया थायथारसिगोन आरो नै बाथौआवनो मानदों ओमफ्राय ओरैबो थांजोब्बाय अखायानो गारला लोगोफोर बेनिखायनो फुल गायफबना होबाय आरो ओमफ्राय मा खालामनो नै कारेन्टबो गैया लाइनबो गैया सलाराबो सान्दुं गैया मायाव चार्ज होनो जादों लोगोफोर ओमफ्राय मालायफोरनावसो खारनांगासिनो आरोना लोगोफोर सान्दुं दुंजासिम मालायफोरनाव खारनांगोन आरोना लोगोफोर चार्ज होनो थाखाय
ओमफ्राय नै जिफोरानो रानला जि आजां गाजां जि गिसि दङ आयै नै ओरैबो दङ ब्लाउसआबो गांसेबो गैला गाननोनो सिजोब्बाय आरोना दुगैबानो फियो मालादि गारबावगोन लोगोफोर अखाया मा खालामबावनोलै ओरैबा बोरमाया अखा हानायनि गाबगासिनो दङ नै गांसोखौनो जाया मा खालामनो फाननोसैसो आं सोरबा बायोबा बोरमाखौनो फैसाबो गैखाया